होनो हायो बे बुस्थुखौबो जों सानगासिनो दं गासिबो डिस्ट्रिक्टआव बेनिखायनो खौ सानै हनै हरथों आं होना जोंनावनो हरथारनो आं जबरदस्तिबो खालामा बे बुस्थुआ जबरदस्ति खालामनायबो नंखाया जाय हक गावनि साननाय हनाय भबिष्यतखौ नायनानै एसे गुरैनो डिसिसनखौ लादो आरोखि जायखिजाया आं बारा गोबाव सम बुंला आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबसै आरो माबाफोर गोरोन्थि बुंबावदोंबा बेनि माबाखौ नुबाय आरोखि मा मोनसे लाइजाम लिरनानै थांबाबो सार बे खामानिखौ मावना हो जागोन दे इलेक्सन साइन खालामना होगोन बेखौ लाथ' जागोन आं खालामना होगोन बेना बे जागोन होनै होनैनो दिनै साराय बोसोर बेनिखायनो बेखौ भबिष्यतआवसो ओंखारो एकदम जागोनल' बेना खुनु खामानि जायै नङा दिनैसिम डेभेलपमेन्टनि खोथा होनदों डेभेलपमेन्टआव नोंथांमोनानो बुंदो आं जुदि कुइसन खालामबाय ब्रह्मपुरा दिनै मा मावना होदों दा कारिगाव बे गेट मोनसे लुना होबाय बेखौ सेल्फि खेबनो थाङो मानसिफोर बेल' खयथा लामा बानायना होदों प्रमद बैफोरनि आमोलाव कुइसन खालामबाय एन्सार होनो हागोन मोनसेबो एन्सार होनो हानाय नङा बे प्रमाणखौ होनो हानाय नङा बे चिरां डिस्ट्रिक्टआव खयथा लामा बानायना होदों बे हाग्रामाथ' 70 बोसोरनि खोथा होनै होनै थगाय थसि सरकारखौ दाबाय हाग्रामाथ' मावदों दे न' डाउट एसेबाबोथ' मावदों बेथ' 5 बोसोर जेबो मावाखै प्रमाण दं जोंना मा मावनो हादों बे खालि थगायनाय आरो दा सासे फैबाय गानाय उखैनायखौ आं माबा खालामनो समाधान खालामनो हाया हेलासो आं रेस्ट लाया होननानै गावनि भाषायाव दहाय लाबोदोंमोन आं मबाइलाव खेबनानै नेट जाया नों आं दामनो हागौमोन गावखौनो खोनो हागौमोन आं नोंनि बाथ्राखौ मा होनदोंमोन जेलासिम गस्ला मोजां गाननो हाया हेलासिम जों सान्थि थाया होननानै दिनै मा खालामदों दिनै टाउन ओनसोलनि माखासे रायजोफ्रा हयथ' सानो इपिपिएल जिन्दाबाद बा बिपिएफ जिन्दाबाद होनगासिनो दं खिन्थु हादान सिङाव थानाय गामि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा मा खस्थ'आव दं बे बुस्थुखौ बे नुवाखै बांसिनानो जोंहा मा होननानै बुङो सिमा हालामाव बहरहैगोन आरो खायफाया जोंनि प्रभिन्सियावनो बहरगोन दा बेनिखायनो